तारिख फेब्रुवारी 2020 नि असाला जोंहाय खुमलुं डिभिजननि अंगै जोंहाय मेडिया रामथानि कक सानानि बाध्यता मावमुखा तामनि हंके थानाय जे 3 तारिख सिनियर जागा जों प्रोटेस्ट रैली खालामनानै अबनि बिरुद्धे सिनि एडिसियो तंनाय सिनि जेएमपी नि जे लीडर्स सिनि उभरतै कायसा मीडिया तिसिनो सांगठिक भाबे आक्रमण खायया आबनि कक फिरंनो जों नान बाध्यता मांखा तामनि हमाले जों साका दिनो जे सिनि बरंदां एमडी सी बरक थाङै जे गुवाहाटीआव 20 तारिख नि जे मीटिंग बरक सामानि अबनो जों परिष्कार भाबे साइरेखा जेहेतु आ जागा बहानो मेंशन खालाय साका जे ठीक ना आ जागा थांगिया किन्तु आनि पार्टी नि बर आ जागा थाङै सम्पूर्ण न तथ्य जों रफायखा आ जागानि कक ताम बुई साब साब ताम साका जों जथेष्ट आमनो रखा किन्तु आ जागा फायै जोंनो बिनि कक बाय जोंनो अनेक के आक्रमण खायखा एमन भाबे जोंनो भविष्यत निजे व्यक्तिगत तंलायनानै आमति फैयो जोंनो आम हायके आनो निजिनो साका आन बुमु ताइसिनि सेक्रेटारि बुमु साबै बरा आक्रमण खायखा ताङै हिंके सिनि एमडी साहब बरमना बरनो जोंमा सासिनाय जेहेतु अर जों चिन्तिफ्रा सासे मेसि जों अर केबनो दोष खलायै थानानै अब कुनु दिनो सिनि थानि बखा फाया जेहेतु नंगो आसक गाहाम के नों एक्सप्लेन खलायै जोंनो साइरिया जेहेतु आ जागा ताइ कक दंगो अ जागा आईपीएफ तिरक जे जों कक सामानि आबनो सम्पूर्ण मिथा नों माने सम्पूर्ण गुबैया अकं जों सानासे थांलिया किन्तु बार जागा न कक फिरमों जागि दंखा सिनि एमडी सी बरमना निनि थानि जों साइमानखा जे नों जोंनो बार जे एकटा आक्रमण सिनि जे कक न गुबैया जे मिथा नै नों प्रकाश खालाय मेडिया जे सामानि अमता आं जिउ साना नांलिया अ जागा गुबुन राजनीतिनि बरमना सिनि एक्स एमएलए सिनि दाउनि मेस बनिजिनो निनि थानि तो कक फिरमों रखा अम सिमिया आ जागा थानाय जे जत एनजीओ जत जे सिनि शिक्षित जे बर थांनो तो परिष्कार भाबे साका जे ताइ कैसा कक अ जागा आं सानामो जोङो जे नरक सामानि नरक जे 50टा सीट जों जे सानलायमानि अ जागा नरक सहमत गैया आम जों ठीक न साइमान जेहेतु आ जागा नरक 32टा सानो अ 32टा तामिले नरक आमखो 32टा साना नांखाबा जेहेतु आ जागा जों जतनो जेहेतु चिनि कोनो आगो गैतलांमानि काके जों आ जागा जेसे चिनि सान ना नांमानि ऑप्शन जों तल एक नोट के सालायनि अ जागा बुइ जतन एक के सालायनानै आनि जों सुदे एक मात्र पार्टी के नरक बायसिनो जों नुक जागो आबनि बागिनो जों जे 50टा सानमा जागा नरक सानिया अम त कुबुन्यो बुइ प्रप राय रेखा ताइ कैसा जों साइमान बजे तो आर्टिकल 275 नि के आर्टिकल 280 अबनबो तो जों आगिबो जों साइमान जाक दङ चिनि जों कबिबो चिनि थानि दङ जे नर बार एडिसिनो आगिनि सिमिनो रहना नांमानि किन्तु ताबो सिमले नर ताङै रहना नांखाबा आगि रहमा जागा न ठीक न तो 80 नर सिमि सानलाय किन्तु आ जागा जक्त फ्लाइजे गेजे 275 आर्टिकल 275 न नर आ जागा खाया जेहेतु नर खायनि साव किन्तु आ जागा कुन जागा फाना सैजा करे जे जेएमपी बा अनर एडिसि अथॉरिटी रक सानमानि आम कुन दिन फाना गरै अ जागा परिष्कार भाबे जों साइमानखा अबनि बागै जे कक सबाय सानमानि अबसिनि एक्स एमएलए बरगुना सिनि सार राजेश्वर देवरमा बसाका जे डायरेक्ट फानि व्यवहार तै छुरु 280 सिमिया अ जागा इनक्लूड खादि 275 नबो इनक्लूड खादिनि मत डायरेक्ट न सामानि अमबो तो जों साइमानका जे ब सानका आमंके परिपूर्णता जों मानाय सुदो आ जागा स्टेट निजाके एकदम डायरेक्ट न जों मानानि आशा नाङाके जोंनो 275 बो दिनि आम तो बतो सामानि अब जों परिष्कार भाबे जों साइमानो बसाका अब किन्तु आम तो नरक साइया जे 75 to 75 no ar nor kun dirban sai o jaga nor press meet ke sauni saw tai kaisa ko nor oro ko sil jaga bani sate sate obn no ang chana mo jongo je sat thanai 25 bosorni
je nong ni kajukla a jaga nor kubang mano khayuba khaimaya ni no sino khaijin kintu ora chana kok klai kaisa jehetu agi je khaijang mani nor bomdige khaigya nor jehetu chini tibrasa roni taiba hamya phasing nor klangi tung bahake जों साइमान का थानाय 2011 नि ठीक मास नि बुं साइमले किन्तु 23 तारिख काइसे बुधबार हाय दिन नर बिल पास खालायखाव जागाव ओ जागाव 67000 जे 10 न काइसे पुनर्बासन रनानि बागै नर अब नाजागै दं नाहारजा आम ताबो बो खालायजागै दं ngaके अरता बाहायके नरके एडिशनल ताइबो फान सानानि बागै नर खालाय दं खाबा अर काइसे चिन सानि सन्नेखौ दङ जेसों नर एडिशनल सानरे दङ आ जागानो चिनी बरनि पावर कमिरिरुगो चिनी मानथाय कमिरिरुगो जेतो जागा 67000 वनजिरुगो नर दानान बागै बिल पास खायके अरबो काइसे नरनि अबनो जों बेलेखिनो दुख प्रकाश खाय ताइ काइसे जों साइमानो काजे नर एडिसिओ तंदो तैनो राज्य सरकारबो तंगो नर बार तंदो तैनो तामो 100% रुस्टार जेतो जागा 10 संगा गरिस्थयो एडिसि एरियाव अ जागा पर्यन्त नर के ताम खायके अ जागा नर परिष्कार बागैनो नर अ जागा स्टेट नि जे रूल न नावै सर्भिस नि रूल न नावै नर जागा 100% रुसार खायै सिनि बर रंग एकटा बंचित खायगे अमसं परिष्कार बागे साइमान अम हायकै गोबां मासं सानाय गोबां माथम जे सिनि जे सिबिएम ना आमल बामफ्र नि आमल सिनि और गोबां माथाय दुख मानाय दं जों तो आम हायरफ्राबो सिनि वानसम ख्रै किन्तु सिनि एमडि सामु जों गयजाव अम हायरफ्रा सादि आं जे सामु पार्टी नि सामु खायथिनि आनि बोलत्रो देमि तो इमान किन्तु अ जागला आनि आयु बारनानि आप तो कुनु दिन फानो क गिया जे आनि कम दिन फानो लस थानानि आनि व्यक्तिगत भाबे जे थांलायनानि आम हायतो कुनु दिन फानो आंखौ गोसाया आवन बागै आं नेनि थानि अबनो कयने अम हायरब जाहाते कुनु दिन सालायावै व्यक्तिगत आक्रमण खायावैनो तो हाके ब्लेकेनो जानाय ताइ केसा आंनि थानि सानामसम अम हायसिम अनेक बार खायजाका सिने अ जागाव गोबां मा खुंलुं एरियावनो थानाय जों सीए नि जेहेतु सीए बिनि बिल्टी सालायफोर आफोर जों तो जागा आंनि जेबो बुजा आंनि जे ताबो आनि बखर खामिया ताबो आनि खाजा एकदम जेकुनु थांकेना आं बिसि कबर साइमे आंनि दं ताबो आनि आनि हस्पिटाल दिल्ली सान चिकित्सा नि मा दं आन अर खिखलेबो मनि एके पुलिस र खसा फैके आं सम्पूर्ण थैजो बिथां आफोर गाड़ी तला हाबैसे गाड़ी तला माखौ गई आन अर एमन बागै बुजाखा बखर बिदान फाति लिया ताबो आं एकदम सरी आनि एकदम उइक छि आबनि बागैनो आफोर रंनि छुरा आं सिमिया एमन के चिनि एक्स एमएलए चिनि रायसर साहेब बिनि उपरबो आक्रमण खायजाका एमन बाबे खायजाका हमजागनानि आमो खायजागि आमानि कुन दिनमान ख्रै आबनि बागैनो आं नेनि थानि क खामिया जाहाथे सालायावै चिनि जे एडिसिनि ऊपर र जे कायसे काहाम जों तुबलायमान बाहायके आमो सिनार वनसके सबसे साव आबनि बागै आं जतनि थानि जत चिनि ताबो बुंथायना आं कयमु नारगो जदिन आं भुल त्रुटि दं थांके जों अबनो आनो नाखारि रेदि जेहेतु जों आईपीएफटी जों चिनि पार्टीनि चिनि पार्टीनि कायसे गठन तंत्र दङ चिनि सानमुं जों सानना नाम चिनि बाध्यता चिनि सामु खायनानै चिनि बाध्यता दं आबनि बागै सुदो जागा खुनुं डिभिसन सिमित दोस रुवै सारथि फरानो मिथ्याबादिनि जे कक सामानि अबनि बागै आनि ब्लाइक खेनो आं बाहायनो स्ट्रंलि कन्डेम खायो अ कग्रनो आमाके ता साथों जोंनो जों ताम मिथ्याबादि सागाब तिनि साजरा कुनु दिन फान जों मिथ्याबादि साय निनि मिथ्याबादिनो न सिनि दावनि मेसनो न रंनि रेखा जथेष्ट आजागानो प्रमाण सायमान जे नर मिथ्याबादि साका आबन बागै जनगण नि थानि अमो नाखाबुं सानानि नरम थानि जथेष्ट प्रयोजन नांगौ आं आबन बागै सिनि अ जागा ताइबो सानाय सिनि थानाय 20 तारिख थानाय सिनि और ताकुर जतन दं सिनि ताबो पितर दं बत जथेष्ट साइमान जे नर ताम साखा ताम सायो तै एनजिओ नि गोबां दं आबनि बागैनो आं बरं सालायने तै किसानि बागै आं जतनि थानि न आनि कयमुं नारगै आनि कक सामानि बुलत्रि तरि तंखे आनो नाखादि जतन हामबाय आनि कक सामानि अरन मथाका जतन खुलुमबाय दे।